Perfect darling সোনা, पारफेक्ट डार्लिं, पारफेक्ट डार्लिं सोना, पारफेक्ट डार्लिं, नों आंनि पारफेक्ट डार्लिं, नों आंनि पारफेक्ट डार्लिं। नै जाम्बा। महराव पारफेक्ट, फिगाराव पारफेक्ट, उन सिगां नोङो जेरैबो आंनि पारफेक्ट, जेरैबो आंनि पारफेक्ट। लाजिया लाजिया गन्थं गैया लामा दथानि नों सैमा फाग्ला। हेल' एभरिवान, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबि गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल, थामनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? स' लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ मा आरो बेखौ जोङो बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन, सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर, बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारि आरो खाराबि कसारि बिथांमोननि रोजाबनायाव लेहेर फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलनि आन्दाराव गोदान मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय पारफेक्ट डार्लिं। स' लोगोफोर, पारफेक्ट डार्लिं बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांजों लोगोसे सिमां सैनारि बिथांमोनखौ। आरो बे आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथां। स' लोगोफोर, दायो पारफेक्ट डार्लिं आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं एबा जोब्बायानो जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जाना दं, कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। आसा खालामो लेहेर फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेला बे गोदानै फैनो गोनां पारफेक्ट डार्लिं आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामगोन। पारफेक्ट डार्लिं सोना, पारफेक्ट डार्लिं, पारफेक्ट डार्लिं सोना, पारफेक्ट डार्लिं, नों आंनि पारफेक्ट डार्लिं, नों आंनि पारफेक्ट डार्लिं। नै जाम्बा। महराव पारफेक्ट, फिगाराव पारफेक्ट, उन सिगां नोङो जेरैबो आंनि पारफेक्ट, जेरैबो आंनि पारफेक्ट। लाजिया लाजिया गन्थं गैया लामा दथानि नों सैमा फाग्ला। स' लोगोफोर, दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर, गोजोन्थों and thanks for watching.